पहाड़ क्या है ए दे दिया dia हाँ हेलो लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आं दिनै फुटबल नायनो थांगासिनो लोगोफोरजों नै बागानबारि आरो न'आवलाय माथो खालामबाय थानो जना ओंखायनो दसे बेरायग्लांहैबाय नै गेटआव सफैबाय गेटनि बे गोजानाव थांनांगौ बागान जि समायना ओमफ्राय नै बागानबारि जि समायनाखा गेजेर हाबलांबाय आरो गेलेग्रा फोथारा एसे गोजानावमोन नालाय बागान आरो आधा गया कोनटो क्यों पार নহব কেনেকা পৰি যাব मामा मेरा भी अच्छा नहीं है रोड परिसे बोला हाँ আমি নোৱাৰে বুলি দিছো আমার কেটা কাম নাই গলে গল খাই আছে মানুহ কেটাকে দেখা দিম क्या हाँ ही दुनिया के खेले दे इतने प्रातो जा बोलो मियां